बिथाङा जाहैबाय मनजित बसुमतारी देग्लाय एपिएससि आनजादखौ बिथाङा उथ्रिसार जादों आरो फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायनि थांखिजों दिनै बिथांनिफ्राय आङो बिथांनि साक्सेस मन्त्र बेनि सायाव माखासे सम लागोन आरो सावरायगोन। आंनि मुङा मनजित बसुमतारी। आंना गामिया थुरिबारि पोस्ट अफिस सरायखेला डिस्ट्रिक्ट क'क्राझार। जोंना फादारनि नामा लेट रनेन्द्र बसुमतारी। फादारा मेघालय पुलिसाव मावोमोन, नाथाय दा गैला आरोखि 2013आव माने डेथ जादों लोमजानानै। न'आव दा आंनि मादार दङ पानसि बसुमतारी। आंहा हाबा जाबाय, आंना बिसि दङ, बिसिनि नामा प्रियांका ब्रह्म। आरो न'आव आंना फंबाय दङ गोमसात बसुमतारी आरो बेनि बिसि मार्सि बसुमतारी। डेट अफ बार्थआ माला? आंना डेट अफ बार्थआ 18/04/1988। एडुकेशन जार्निया जाबाय जोंना फादारा आं दहाय आवगाय होननाय बायदि मेघालय पुलिसाव मावोमोन। थ' जोंखौ उन्दैयावनो फादारा मेघालय शिलंआव लांदोंमोन आरोखि। थ' आंना स्कुलिंआ स्टार्टिं फ्रम माने नार्सारि मेघालयआवनो जादोंमोन आरोखि। सेन्ट जेभियार्स होननाय स्कुलाव आं आप टु क्लास 10 फरायदोंमोन। ओमफ्राय बेनि उनाव 11-12खौ आं सेन्ट एडमन्ड्स कलेजाव फरायदोंमोन साइन्स माबायाव। ओमफ्राय फर्स्ट डिभिजन पास जानानै आं IIT-JEE परिखाबो होदोंमोन आरोखि। लाकिलि आं IIT-JEE परिखाखौ क्लियार खालामनो हादों आरोखि। ओमफ्राय क्लियार खालामनानै आं गुवाहाटी IIT गुवाहाटीयाव इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन डिपार्टमेन्टआव जइन खालामदों आरोखि। ओमफ्राय बेनि उनाव 2012आव आं IIT गुवाहाटीनिफ्राय पास आउट जादों आरोखि। ओमफ्राय एट द सेम टाइम जोंना कलेजाव केम्पास प्लेसमेन्टआव आं मोनसे भारानि कम्पानि अइलनि कम्पानि स्लाम्बार्जार होननायाव बाव माने प्लेसमेन्ट मोननो हादों आरोखि। ओमफ्राय प्लेसमेन्ट मोननानै आं बे समाव आंनाबो एसे माने ड्रिमामोन कि एसे एक्सपिरियेन्स लागोननो। डेफिनेटलि UPSC APSC आंनि माइन्डआव दंमोन आरोखि। नाथाय आंनि माइन्डआवमोन कि आं एसे एक्सपिरियेन्स लागोन। आं एसे यांमोन आरो बे समाव मानोमोन कि एसे बाहेराबो बेरायनो आरो फरेनखौबो एसे एक्सपिरियेन्स लाहैनो होननानै आं बे माखौ जबखौ जइन खालामनाय जादों आरोखि। ओमफ्राय बे जबाव आं स्टार्टिं फ्रम 2012 to 2016 मावदों आरोखि। ओमफ्राय 2016आव जेब्ला आं 4 years एक्सपिरियेन्स जाबाय, आं होनबा सानबाय कि आं एनाफ एक्सपिरियेन्स लाबाय आरो एनाफ माने टेक्निकेल बेकग्राउन्डबो फैबाय। थ' आं दा एसे राइट टाइम फैबाय। आं माने फैफिननानै आंनि जे मेन थांखि UPSC नङाबा APSCखौ क्लियार खालामनायनि थ' आं इन्डियाआव फैफिनो आरोखि। थ' 2016आव फैफिननानै आंना मेन एमानो जाबाय कि आं मारै प्लेनिं खालामनो आरोखि। थ' आं बे समाव गोबां मानसिजों रायज्लायबाय आरोखि, जेरै आंनि सिनियर्स ओमफ्राय आंनि माने लोगोफोर। ओमफ्राय बे समाव आं एसे कनफिउजन जानाय जादों सार। मानो होनबा मानसिफ्रा होनबाय नों अलरेडि गुड टेक्निकेल बेकग्राउन्डबो फैबाय आरो नोंना अलरेडि गुड एक्सपिरियेन्स दंखायो, नों मानो UPSCआव थांनो नागिरदों? नों MBA खालाम, MBA खालामनानै नों मेनेजारेल पस्टआव थां, नों डेफिनेटलि माच हायार सेलारि खामायगोन कम्पेयार्ड टु सिभिल सार्भिस। थ' बे समाव आं एसे माने माइन्डआ डाबल माइन्ड जाबाय आरोखि। बे समाव आं फैफिनबाय इन्डियाआव। आं बे समाव होनबाय दिल्लीयाव दं आरोखि। थ' आंना माने मेइन गलआ APSCमोन। नाथाय आंखौ ओरैबायदि माने सिनियर्सफोर स्पेशलि बिसोर होनबाय कि नों अलरेडि गुड पस्टआव दंखायोमोन, नों APSCआव थांबाबो नोंना माने ग्रथआ मोजां जागोन, नाथाय नों जुदि MBA खालामबा नोंना माने सेलारि प्रस्पेक्ट्स, नोंना फिउचार माच मा जागोन। थ' बे समाव आं एसे कनफिउजन जानानै मा खालामदों, आं मोननैबो प्रिपेयार खालामदों आरोखि। थ' बे आं सानो आंनि बे बिगेस्ट मिस्टेकमोन आरोखि। बे समाव आं मा खालामदों, MBAखौबो प्रिपेयार खालामदोंमोन CAT एग्जामनि थाखाय आरो एट द सेम टाइम आं APSC UPSCबो प्रिपेयार खालामदों। ओमफ्राय MBAखौथ' आं क्लियार खालामनो हादों आरोखि। 2018नि CAT एग्जामखौ आं मोजां पास खालामदों आरोखि। 96.38% जानानै आं IIM बेंगलराव सिट मोनदों आरोखि। ओमफ्राय बे समावथ' आं मोनसे कनफिउजन फैबाय आरोखि। आं बे समाव आंना APSC प्रिपेरेसनाबो गुड माने स्टेजाव आरोखि। ओमफ्राय आं बे समाव एसे डिसाइडेड खालामनो हायाखिसै आरोखि, मा खालामनांगौ मा खालामनांगौ। ओमफ्राय आं बहुत मानसिनाव रायज्लायबाय। ओमफ्राय बेनि उनाव जोंनि सासे माने आंनि सिनियरानो, जोंनि माने कलेजनि सिनियरानो बे IPSआव मोनदोंमोन आरोखि। बे IPSआव मोननानै दा मानालियाव बे माने पस्टेड आरोखि। आं बेखौनो लोगो हमबाय एकदम मोजाङै। बेबो जोंनि कलेजनिनो स्टुडेन्टमोन। ओमफ्राय बे होनबाय आरोखि नों नो डाउट नों माने MBAआव थांनानै नों डेफिनेटलि मोनसे हाई पस्टआव मोनहैनो हागौ, गुड सेलारि मोननो हागौ, बाट नोंनि जुदि माइन्डआ बे जबाव नोंनि सेटिसफाइड गैयाबा नों माने मावनानैबो नों मोननाय नङा।
थ' बे आंखौ बुजायबाय आरोखि नोंनि गोसोआ मा लुगैदों हो नोंनि डिजायारा मा नों फिउचाराव मायाव माने मावनानै नोंनि गोसोखौ मोजां मोनगोन बेखौ डिसाइड खालाम बे MBA बो जानो हागौ बे माने सिभिल सार्भिस जानो हागौ थ' आं मोजां सानबाय आरोखि मोजां साननानै आं बे IIM बेंगलरनि माबा जयनिंखौ थाङाखिसै आरोखि ओमफ्राय बेखौ थाङागारा आं एगेन APSC एग्जामखौ होफिनबाय आरोखि 2018 आंनि फार्स्ट एटेम्पमोन आरोखि 2018 डिसेम्बरावमोन फार्स्ट एटेम्पआ ओमफ्राय बे समाव आंना फरिखाया मोजां जादों आरोखि फरिखाया मोजां जाबाय ओमफ्राय आं मा खालामखो एट द सेम टाइम आं मा खालामदोंमोन आंनि माने फाइनान्सियेल बेकग्राउन्डखौ स्ट्रं खालामनो थाखाय आं सानदोंमोन मोनसे फिसा साख्रिफोर माने मावनानै जाखि आं माने प्रिपेयार खालामबाय थादो एट द सेम टाइम आंना फाइनान्सियेल बर्डना माने दा थाङा किय सिभिल सार्भिस प्रिपेरेसनाव एसे फैसाबो नांगौ आरोखि स्पेशलि नों जुदि लेखाफोर नांगौ जुदि नों माबाफोर बुक्स माबि मा नांगौ आरो स्पेशलि नों अबेबाफोर थानानै फरायोबा नों एटलिस्ट मा नांगौ आरोखि फैसा नांगौ आरोखि थ' आं एसे बे समाव माइन्डआवबो सानबाय कि आं एसे फिसा साख्रि मावनानै कन्टिनिउ खालामबाय थानो थ' बेबो एसे आंनि माने मथेबा एसे रं डिसिजन जादों आरोखि बेखौ आं उनाव खिथागोन आरोखि मानो मा जायाखै आरोखि थ' 2018 निफ्राय आं मोजाङै प्रिपेयार खालामनो हाबाय आरो एट द सेम टाइम आं बे समाव अरियेन्टेल इन्सुरेन्स होननाय मोनसे माबा इन्सुरेन्स कम्पानि आरोखि PSU कम्पानि बेबो गभर्नमेन्ट फान्डेड थ' बावबो आं बङाइगाव पस्टिं मोनबाय आरोखि थ' आं सानबाय मोजाङानो जाबाय दा माने आं ओरैनो न'निफ्राय गोजानाव थागासिनो दंमोन थ' बङाइगाव फैनानै आं न'आवबो माने नायनो हासिगोन जोंना बे समाव माने न'आव फादारबो गैखालामोन आरो ब्रादाराबो माने फरायगासिनो दंमोन ना थ' आं सानबाय आं न'खौबो एसे सापर्ट खालामनो हासिगोन आरो एट द सेम टाइम आं प्रिपेयार खालामगोन आरोखि थ' आं बङाइगाव फैनानै 2018 निफ्राय एटेम्पखौ स्टार्ट खालामदों आरोखि सार आरो है 2023-24 APSC आव 4th एटेम्पमोन बाव क्लियार खालामनो हादों आं APSC पुलिस सार्भिस रेंक 26 आव आं फरेनाव थानाय समाव जोंना माने माल्टिनेशनल कम्पानि आरोखि जोंना माने स्लाम्बार जोंना अपरेशन्सआ अल अभार द वर्ल्डमोन थ' आंना फार्स्ट पस्टिंआ मालयेशियामोन आरोखि मालयेशियाव आंना जयनिंआ मालयेशियायावनो जादोंमोन ओमफ्राय मालयेशियानियाव आं ट्रेनिं सेनिं लानानै ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्ट पस्टिंआ आंना नरवेआवमोन आरोखि नरवेआव आं अराउन्ड 6 months थानानै आंखौ वेस्ट इन्डिज ट्रिनिडाड एन्ड टबेग'आव मथा मथि 1 बोसोरसो मावहोदों आरोखि ओमफ्राय बेनि उनाव लास्ट पस्टिंआ आंना आबुधाबियावमोन आरोखि UAE आव आं आप टु 2016 थादों आरोखि थ' बाव जब प्रस्पेक्ट्स माबाया मोजां आरोखि नाथाय मा बिं फ्रम टेक्निकेल बेकग्राउन्ड नोंना माने खामानिया मन'टनास आरोखि माने नोंना आं इन्जिनियार हिसाबै खालामदोंमोन जों माने माबा वायरलेस सेन्सारजों खामानि मावोमोन आरोखि बेखौ जों माने मनिटर खालामनांगौमोन बेखौ जुदि गाज्रि जायोबा जों माने नायफिननानै बानायनांगौमोन आरोखि थ' नाथाय खामानिया मामोन मन'टसमोन आरोखि थ' मोनसे आफ्टार सार्टेन इयार्स नोंना माबा जायोमोन आरोखि माने बे एखे खामानि मावबाय थानानै माबा मोनदोंमोन आरोखि थ' बेबो वान अफ द रिजनमोन आं माने फैफिननानै आं माने आंनि जे मेन थांखि APSC नो UPSC बेखौ मानो आरोखि बेसेबां एटेम्पआव पास जाखो APSC आं APSC खौ 4th एटेम्पआव पास जादों आरोखि थ' फार्स्ट एटेम्पआ जाबाय 2018-19 आव आरोखि 2018-19 आव आं मेन्स सेकेन्ड स्टेज मेन्स स्टेजसिम सहैदोंमोन नाथाय मेन्सखौ आं क्लियार खालामनो हायाखै आरोखि ओमफ्राय दिनै सेकेन्ड एटेम्पआ 2020-21 मोन आरोखि 2020-21 आव बे समाव कर'ना जादोंमोन आरोखि ओमफ्राय कर'ना जानाय समाव माने बहुत प्रब्लेम जादोंमोन आरोखि आं माने अफिस जोंनाथ' माने इन्सुरेन्सखौ जों माने क्रिटिकेल सेक्टराव होयो आरोखि एसेन्सियेल सार्भिसाव होदोंमोन गभर्नमेन्टआ थ' आंखौ मा खालामोमोन माने अफिसावबो माने होनांगौमोन आरोखि थ' आं बे समाव एसे खस्थ' मोनदोंमोन ओमफ्राय बेनि थाखाय आं 2020 एटेम्पखौ खालि प्रिलिम्सखौनो क्लियार खालामनो हायाखैमोन आरोखि थ' बे आंना वर्स्ट एटेम्पमोन आरोखि ओमफ्राय नेक्स्ट बेनि उनाव थार्ड एटेम्पआ जाबाय 2022-23 बेहाय आंना एसे मोजां जादोंमोन आरोखि आं बेखौ प्रिलिम्सखौबो क्लियार खालामनो हादोंमोन मेन्सखौबो क्लियार खालामनो हादोंमोन ओमफ्राय इन्टारभिउ स्टेजाव थाहैदों आरोखि आंना इन्टारभिउ स्टेजाव मस्ट प्रब्लि आंना एसे माने रिटेनाव एसे गाज्रि जानो हादोंमोन खोमा बेनि थाखाय आंना थालांदोंमोन ओमफ्राय आं एगेन माने गोसोखौ माने हमथादों आरोखि माने बे समाव मा जादोंमोन आंना बहुत सारा लोगोआ पास जालांबाय आरोखि आंजों जे होदोंमोन थ' बे समाव आंना एसे डाउटबो फैबायमोन आरोखि आं हागोन ना हाला आरो एट द सेम टाइम माने अफिसनि प्रेसारबो बारा जाबाय माने बे समाव आंना मा जादों प्रमोसन जादोंमोन आरोखि आंना प्रमोसन जानानै मेनेजार जादोंमोन आरोखि 2022-23 आव ओमफ्राय एट द सेम टाइम ओमफ्राय लोगोफोरनाबो जाबाय थ' थेवबाबो आं माने गोसोखौ हमथानानै आं माने एकदम माबानानै होदों आरोखि आं सानदोंमोन आं आरो एकबार होबावथारगोन जुदि आंनि लोगोफ्रा हादोंबा आंबो डेफिनेट होनानै ओमफ्राय लाकिलि 2023-24 नि 4th एटेम्पआव आं माने APS क्लियार खालामनो हादों आरोखि
आंना फरायनाय स्टाइला एसे आलदामोन सिन्स आं अलरेडि माने मोनसे कम्पानियाव वार्किं खालामोमोन आं माने टाइमखौ एसे प्लेनिं खालामनानै फरायोमोन आरोखि किय जोंना अफिस टाइमा 10 निफ्राय 5:30 6सिम आं अफिसाव मावथारनांगौमोन आरोखि आरो जोंना सेटारडेबो एखमबा एखमबा थांनांगौमोन किय सेटारडेआवबो जोंना माने टेक्निकेल खामानि जायो एखमबा अफिस खामानि थ' आं मा खालामोमोन फुङाव अर्लि राइजारमोन आरोखि आं फुङाव थाब सिखारोमोन आरोखि हो माने आं सानो मर्निं माने फुंनि टाइमा बेस्ट टाइम फरायनो थाखाय नोंनि माइन्डआ फ्रेश जायो आरो नों जेखौ फरायो नों माने इजिलि केटच खालामनो हायो आरोखि थ' आं फुङाव 5:30 6आव सिखारनानै मिनिमाम 2 आवार्स आं डेडिकेट खालामोन आरोखि 6 to 8 आं एकदम माने फुल टाइम माने प्रिपेयार खालामोमोन आरोखि एभरिडे ओमफ्राय सेटारडे सानडे एखमबा सेटारडे आंना अफ जायो आरोखि स्पेशलि सेकेन्ड सेटारडे अफ जायो आरो सानडेआबो अफ जायो थ' मा खालामो बे समाव एसे लेन्दी फरायोमोन आरोखि थ' मर्निंआव एटलिस्ट 4 आवार्स आरो इभिनिं आफ्टारनुनाव आं एसे रेस्ट लायो आरोखि ओंखाम जानानै मानानै एसे रेस्ट लायो माइन्डखौ फ्रेश खालामो आरो एगेन इभिनिंआव एटलिस्ट 4 आवार्स खालामोमोन आरोखि थ' सेटारडे सानडे एसे गोलाव फरायोमोन ओमफ्राय बाखि दिनाव एटलिस्ट 2 आवार्स फुङाव ओमफ्राय मोनायाव एटलिस्ट 1 आवार डेडिकेट खालामोन आरोखि कचिंआ आं ओरैनो माने आंजों जेरै आंना माने बहुत लोगोफ्रानो अलरेडि प्रिपेयार खालामबायमोन थ' आं माने अनलाइन कचिं माबा माने फिजिकेल कचिं जेबो लायाखै आरोखि बाट आं अनलाइनाव माबा लादों आरोखि हेल्प लादों जेरै अनलाइनाव माने गाइडेन्स लादों अनलाइननि मोनसे कचिं कम्पानिफ्राय अनलाइन माबा मेटेरियल्स लादों आरोखि बे आरोखि ओरैनो फिजिकेल कचिं आं जेबो खालामाखै आंना इन्सपिरेसना जाबाय डक्टर एपिजे आब्दुल कालाम ओमफ्राय बहुत मानसिया सोङो आरोखि मानो होनबा आं बेनि लाइफ स्ट'रिखौ फरायदों आरोखि जेब्ला आं माने यां एजावमोन जेब्ला आं क्लास 11 12 आं एपिजे आब्दुल कालामनि लाइफ स्ट'रिखौ फरायदोंमोन ओमफ्राय बेखौ फरायनानै आं बहुत मटिभेसन मोनदों बे सारनि मोनसे लेखा दङ विंस अफ फायार होननाय भेरि भेरि गुड बुक एसे टेक्निकेलबो दङ आरोखि बाट टेक्निकेलिटिखौ जों बांद्राय डिटेल्सआव थाङाबा बेनि लाइफखौ फरायोबा जों मोनसे बहुत मा मोनो आरोखि एनकारेजमेन्ट मोनो आरोखि सारा सासे बिराद माने गोरिब न'खरनिफ्राय रेलवे स्टेसनाव खामानि मावनानै फरायनानै एथ' गिदिर माने माबायाव थांदों आरोखि थ' बेखौ नुनानै आंबो मोनसे मटिभेसन मोनो आरोखि जेब्ला सारा एथ' खस्थ' खालामना फरायनो हायोबा जों माने एथ' साबसिन फेसिलिटि मोननानै जों मानो लाइफआव आवगायनो हाया थ' बेखौ मानानै आं बिराद एनकारेजमेन्ट मोनदों आरो आं बेखौ सारखौ अलवेज फल' खालामदों आरोखि थैजासिम बे सारनि जेब्ला सारा शिलंआवनो डेथ जादों आइएम शिलंआव जेब्ला लेक्सार होदोंमोन आं बेसिम फल' खालामबाय थादोंमोन आरोखि सारा मा खालामा आरोखि आरो सारा मोनसे एकदम सिम्पोल लाइफ स्टाइल फल' खालामबाय एपिजे आब्दुल कालामआ जोंनि प्रेसिडेन्टबोमोन बाट नों बेनि लाइफ स्टाइलखौ नायोबा भेरि सिम्पोल भेरि हाम्बल स्पेशलि माने इयुथनि थाखाय अलवेज एनकारेजिं अलवेज माने गाइड खालामनाय थ' बेनि लाइफ स्टाइलखौ नुनानै आं बिराद मोजां मोनोमोन आरो आं सारनि बे लाइफ स्टाइलखौनो आं फल' खालामो आरोखि आंनि लाइफआवबो आंनि हबिया सार जाबाय माने क्रिकेट नायनाय आरो एसे साइक्लिं खालामनाय थ' क्रिकेट नायनानै आं एसे मोजां मोनो माने जोंना फादारा क्रिकेटनि बिराद माबामोन आरोखि थ' उन्दै समनिफ्राय जों माने क्रिकेट नायोमोन आरोखि न'आव थ' बेखौ नायनाय आंबो बिराद इन्ट्रेस्ट जादों आरो एट द सेम टाइम आं एसे साइक्लिं खालामो आरोखि साइक्लिं खालामनानै आं एसे माइन्ड फ्रेश मोनो आरो एट द सेम नों माने नोंनि हेल्थआबो मोजां मोनो थ' आं साइक्लिंखौ मोजां मोनो आरोखि जेब्ला माने मेट्रिक पास जानानै क्लास 11 12 सहैबाय थ' बे समाव आंना गलाथ' डेफिनेटलि इन्जिनियारिं खामोन सार थ' आं इन्जिनियारिं प्रिपेयार खालामनाय समाव मा जादोंमोन माने गाइडेन्सनि एसे आंखालमोन सार बे समाव बे जाबाय 2006 2007 नि खोथा सार थ' बे समाव अनलाइनबो गैयामोन इउटुब गैयामोन आरो नों जे गाइडेन्स लानांगौमोन आइदार नों सोरबा अलरेडि जे इन्जिनियार मावखानाय या अलरेडि सोरबा गिदिर मानसि बेखौ मोनांगौमोन थ' आं बे समाव शिलंआव फरायोमोन आरोखि थ' जोंना माने बिदि बर'आव बिदि रावबो सिनायनाय गैयामोन जे माने खिथानो हायो आरोखि नों मारै प्रिपेयार खालामनांगौ मा फरायनांगौ थ' बेयाव आं एसे चेलेन्ज मोनदों आरोखि आं माने मा खालामोमोन आंनि लोगोफोरनाव सोङोमोन आरोखि बाट लोगोफ्रा बयबो कपारेटिभ नङामोन आरो स्पेशलि बिसिनि माने दस्रा माने मानसिफ्रा जोंनि माने हारिखौ एसे माबा नायो आरोखि माने जेरै गावसिनि माने मानसिफोरखौ गाइडेन्स होयो जोंखौ एसेबाबो खम गाइड होयो आरोखि थ' आं बे समाव गाइडेन्सखौ एसे माबा चेलेन्जेस मोनदोंमोन ओमफ्राय वान्स आं माने आइआइटि जेखौ क्लियार खालामनानै आइआइटिआव थांदों थ' डेफिनेटलि बाव आं माने साबसिन मानसिफोरखौ लोगो मोनदों आरो बाव आं माने बुजिनो हादों आरोखि नों मारै फरायनांगौ आरो फिउचाराव नों मा फरायबा मा जायो थ' बाव हेल्पफुल जाहैदों आरोखि सार आं डेफिनेटलि दा मोननै मोनथाम चेनेल्स दं सार सार नोंनि चेनेलाबो मोनसे चेनेल्स दं जे आंखौ नोंखौ फल' खालामो माने बाव बिभिन्न माने जेरै सारा लास्ट इयारबो बिभिन्न एपिएससिआव क्लियार जानायफोर बिसोरनिखौ आंनि इन्टारभिउखौ आं नायदों आरोखि बिसोरबो मारै फरायामोन एसेबाबो आं माने आइडिया मोनो आरोखि थ' बेबायदिखौ आं फल' खालामो आरो एट द सेम टाइम आं माने जोंना माने डिफारेन्ट माने
कारेन्ट एफेयार्स चेनेल थायो सार कारेन्ट एफेयार्स चेनेल थायो जेनेका आं फल' खालामो पाटकाइ क्लासेस मोनसे दङ आन एकाडेमि मोनसे दङ बिसोर मा खालामो पेड नङा आरोखि बिसोर फ्रि चेनेल्स आरोखि बिसोर बाव मा खालामो बिसोर कारेन्ट एफेयार्सखौ माबायो आरोखि माने जोंनि वर्ल्डआव मा जागासिनो दं आरो जोंनि माने गभर्नमेन्टआ मा पलिसिस खालामगासिनो दं बे पलिसिसनि इम्पेक्टआ मा जागोन थ' बिसोरखौ मोजां एनालाइज खालामो आरोखि आरो बे खालि नट अनलि फर माने इउपिएससि एपिएससि एसपिरेन्स थाखाय आं बेखौ माने ओभारअल बयनि थाखायबो रेकमेन्ड खालामो आरोखि मानो थाखाय होनबा जोंनि माने हादराव जोंनि माने एरियायाव मा जादों मा जायाखै आरो गभर्नमेन्टआ मा इनिशिएटिभ लादों बे इनिशिएटिभजों मा चेन्जेस लाबोदों बेखौ माने बुजिनो मोनो आरोखि थ' आं बिसोरखौ एसे फल' खालामोमोन माने आं माने नलेजनि थाखाय आरोखि सार माने इन्टारभिउआवथ' ओरैबायदि सार इन्टारभिउआ एसे भास्ट मा जायो आरोखि इन्टारभिउनि सिलेबासा जेबो गैया थ' इन्टारभिउआव नोंखौ माने स्टार्टिं फ्रम नोंनि फरायनायनिफ्राय वर्ल्डआव मा जादों बेखौ सोङो आरोखि थ' इन्टारभिउआव आं जेब्ला माने लास्ट इन्टारभिउ होदोंमोन आंखौ माने बिभिन्न कारेन्ट एफेयार्स सोंदोंमोन आरोखि बे समाव इन्डिया आरो चाइनानि गेजेराव माने दावराव जागासिनो दंमोन आरो बिसोर मा सोंदोंमोन मानि थाखाय दावराव जादों आरो अबे पइन्ट्सआव माने दावराव जादों जेरै चाइनायाव जोंना दावराव दं डक्लाम होननाय बे भुटान खाथियाव दावराव दङ गालवान होननाय जम्मु एन्ड काश्मीराव बाव दावराव दं थ' बिसोर इभेन माइन्युट डिटेल सोंदों आरोखि ओमफ्राय गभर्नमेन्टनि पलिसिसफोरखौ सोंदों आरोखि जेनेबा मदिया माने हेल्थ मानसिफोरनि माने हेल्थनि थाखाय इन्सुरेन्स लाबोदों आरोखि बे मा बुस्थु बेखौ सोर माने एजेन्सिया इमप्लिमेन्ट खालामदों आरो बेनि माने पारफरमेन्सआ माबायदि थ' नोंना माने कुइसन्सआ ओरैबायदि जायो जे नों साननोनो हानाय नङा आरोखि थ' बेनि थाखाय प्रिपेरेसननि थाखाय नों कारेन्ट माने जे जेनेरेल नलेज कारेन्ट एफेयार्स बेखौ आप टु डेट जानांगोन आरोखि एट द सेम टाइम नोंनि जे फरायना फैदों जेरै आं इन्जिनियारिं फरायना फैदों सोरबा माने साइन्स फरायना फैदों थ' नोंनि साबजेक्टखौ माने मोजाङै बुजिनानै लानांगोन आरोखि एट द सेम टाइम नोंनि माने साराउन्डिंआव मा जादों मा जायाखै आरो नोंनि होम डिस्ट्रिक्टखौबो आंखौ सोंदोंमोन आरोखि जेरै क'क्राझारनिफ्राय सानै फ्रिडम फाइटारनि नाम सोंदोंमोन आरोखि थ' आं सासेल'खौ नाम लानो हादोंमोन आरोखि जेरै जोंना रुपनाथ ब्रह्मआ इनभल्भ दंमोन ओमफ्राय सासेखौ सोंदोंमोन आरोखि ओमफ्राय बिनि नामखौ भीम बसुमतारी ना माबा होनदों आरोखि गावसोर आं बेखौ हायाखैमोन आरोखि थ' नोंनि एरियानि माने माइन्युट डिटेल सोंगोन आरोखि दा बे समाव माने रायमनाखौ माने नेसनेल पार्क डिक्लेयार खालामदोंमोन आरोखि थ' बेनि बारै सोंदोंमोन आरोखि अबे एक्जेक्ट लकेसनाव फाय गोलैयो बेबो आरोखि थ' कारेन्ट हेपेनिंस एट द सेम टाइम नोंसिनि हिस्ट्रि बेखौ सोङो आरोखि इन्टारभिउआ इउजलि 20 to 25 मिनिट्स लायो आरोखि डिपेन्डिं अन केन्डिडेट टु केन्डिडेट एखमबा बिसोर एसे थाबबो खालामो बाट आंना इन्टारभिउआ 20 to 25 मिनिट्स जादोंमोन आरोखि इन्टारभिउआ साथाम थायो सासे माने सासे चेयारमेन थागोन आरो सानै साबजेक्ट एक्सपार्ट थागोन आरोखि साबजेक्ट एक्सपार्ट होनोबा सापज सासे सोरबा माने साइन्स बेकग्राउन्डनिफ्राय जानो हागौ सोरबा माने कारेन्ट एफेयार्स बेकग्राउन्डनिफ्राय जानो हागौ थ' चेयारमेन मेडामाथ' सोंगोन एट द सेम टाइम बे साबजेक्ट एक्सपार्टफ्रा बिसोर सोंगोन आरो बिसोर बिराद गोरों आरोखि बिसोर गावसोरनि सार्भिसाव अलरेडि 20-25 इयार्स थ' नों बिसोरखौ थगायनो हाया आरोखि आरो नों जे होनगोन नों एकदम अनेस्ट ट्रुथ होननांगोन आरो जुदि रोङाबो रोङा होन जुदि थगायोबा बिसोर इजिलि हमनो हायो आरोखि बिसोर अलरेडि बिसोर नोंनि बे साबजेक्टआव एक्सपार्टखा आरोखि थ' आं बेखौनो होनगोन आरोखि नों जे होनगोन एकदम ट्रुथफुलि होन आरो जुदि रोङाबा रोङा डाइरेक्ट रोङा होननाया साबसिन आरोखि उल्था पुल्था होननानै नोंनि माने रेपुटेसन आरो एट द सेम टाइम नोंना मार्क्सआनो खम मोनगोन आरोखि बहुत मानसिया माने बेखौ मिन्थिया आरोखि आं होनगोन एपिएससि आव नोंना माने डिसाइडिं फैक्टरा मेन्स जायो आरोखि मेन्सआ जाबाय 1500 मार्क्स आरोखि आरो इन्टारभिउआ 180 मार्क्स मोननैखौबो एड खालामनानै माबा जायो आरोखि टोटल जायो आरोखि थ' मेन्सआव 1500 मार्क्सआव जुदि नों मोजां स्कर खालामनांगौबा नों मोजां लिरनांगोन आरोखि आरो मोनसे एसे पेपार जागोन आरो मोनबा जिएस पेपार जागोन आरोखि थ' एसे पेपाराव मोननै एसे खालामनांगोन 125 मार्क्स बाट मेन डिसाइडिं फैक्टरा फैयो नोंना जिएस पेपाराव 5 जिएस पेपाराव जेनेरेल पेपार नोंना 20 कुइसन्स फैगोन आरोखि आरो बे 20 कुइसन्सखौ नों 3 आवार्सआव लिरथारनांगोन आरोखि आरो बे 20 कुइसन्सखौ 3 आवार्स लिरनाया इजि नङा एकदम इजि नङा आरो नों मा लिरगोन बेनि उपरावसो नों जानो हागौ नों अलरेडि बे टपिकखौ मोजाङै मिथिगौ बाट जुदि नों बे टाइम लिमिटाव नों मोजाङै प्रेजेन्ट खालामनो हाया बे उइदिन 3 आवार्स बे 20 कुइसन्सखौ नों बेसेबांसो गोरों जा नों माने बे एपिएससिखौ क्लियार खालामनो हाया थ' इनिशियेल इयार्सआव आं बिराद खस्थ' मोनदोंमोन आरोखि माने जेब्ला आं स्टार्टिं मेन्स लिरदोंमोन
तो बाव 3 hours को आं माने हायाखै आरोखि हा स्पेशली माने मोननै मोनथाम कुइसन थालाङो अबेबायाव माने मोजां लिरफैनो हायाखै नाथाय बेखौ नों मारै इमप्रुभ खालामनांगौ नों डेलि एटलिस्ट मोनसे आनसार लिरनांगौ आरोखि हा स्पेशली आरो विदिन टाइम लिमिटआव 10 मार्क्स कुइसन्सखौ नों विदिन 5 मिनिट्सआव लिरनांगन आरो 20 मार्क्सखौ एटलिस्ट 7 मिनिट्स टू 8 मिनिट्सआव नों लिरनांगोन आरोखि 10 मार्क्सआ 150 वर्ड्सआव लिरनांगौ 2 पेज जायो आरोखि आरो 20 मार्क्सआ 60 पेज थायो आरो बेखौ इउजुअली नों माने 250 वर्ड्सआव लिरनांगौ आरोखि पेज स्पेस होखानाय आरो नों बे पेजखौ फुल इउटिलाइज खालामनांगौ आरोखि तो आरो एट द सेम टाइम नोंना माने पॉइंट्सआ एन्सारनि स्पेसिफिक जानांगौ आरोखि बे आरोखि आरो टाइम मेनेजमेन्टआ बहुत क्रिटिकल आरोखि बहुत मानसिया माने एपिएससि आव माने एसेल' थालांनायनि माने मेन रिजना जाबाय बे टाइम मेनेजमेन्टखौ हायैनि आरोखि बे टाइम मेनेजमेन्टआ बिराद इम्पर्टेन्ट आरोखि आरो बेखौ माने मारै फैगोन स्पेशली नों जेब्ला नों प्रेक्टिस खालामगोन आरोखि बिराद प्रेक्टिस खालामनांगोन नों माने आं मथा मथि थाउजेन्ड्स अफ एन्सार लिरदों आरोखि तो नों जेब्ला एन्सार्स लिरो होमबासो नोंना माने आखाइनि स्पिडा फैगोन एट द सेम टाइम नों मारै एन्सारखौ माने लिरनांगोन बेखौ फैयो आरोखि तो बे बिराद इम्पर्टेन्ट आरोखि लाइमोनफोरनि थाखाय आंना मोनसेल' मेसेज आरोखि नोंना मोनसे थांखि ला जेब्ला नों माने नोंनि फरायनाय समनिफ्राय आरो बे थांखिखौ लासै लासैनो मावबाय था आरोखि आं आंनि एग्जाम्पलजों होगोन आरोखि आंना थांखिया इउपिएससि एफिसिएन्टखामोन नाथाय आं माने होबाय थादों आं क्लियार खालामनो हायाखै फार्स्ट एटेम्प सेकेन्ड एटेम्प थार्ड एटेम्प क्लियार हायाखै बहुत समय मा जायो बेसे माने माइन्डआव डाउट फैयो आरोखि कि आं हागोन ना हाया तो आं नुयो आरोखि जोंनि लाइमोनफ्राबो एखमबाफोर माने फरिखा होनानै फार्स्ट टाइमाव क्लियार खालामनो हाया सेकेन्ड टाइम खालामनो हाया नाथाय बेखौ नों गोसोआव मा लानाङा आरोखि नोंनि जुदि गोसोआव मोनसे थांखि दङ आरो नों जुदि हार्ड वार्किं खालामदों जेनुवेलि नों जुदि खस्थ' खालामनानै मावदों नों डेफिनेटलि क्लियार जागोन आंबो बेखौनो माने माइन्डआव लानानै जेब्ला आंनि लोगोफ्रा क्लियार खालामदों आंबो एसे माने दुखु मोनो आरोखि बाट बे दुखुखौ माने साइडआव दोननानै आं माने फरायबाय थादों खस्थ' खालामबाय थादों आरो आंना माने आं जेनुवेलि हार्ड वार्किं खालामदों आं डेफिनेटलि सानदोंमोन जुदि आं हार्ड वार्किं खालामनो मोनगोन तो बे आंना मेसेजआ बेनो आरोखि हार्ड वार्किं खालाम आरो मालायफोर सोरबाफोर माने डाइभार्ट खालामबाबो मालायफोरनि माखौ बांद्राय लानाङा नों नोंनि गलखौ फकास खालाम हार्ड वार्किं खालाम एभरि डे डेफिनेटलि सानसे नङा सानसे साक्सेस जागोन आरोखि जोंना बयनि लाइफआवबो स्ट्रागल दङ सोरबाफोर माहाजोननि न'खरनिफ्राय जायो सोरबाफोर गोरिब न'खरनिफ्राय जायो तो आं नुयो आरोखि स्पेशली दानि लाइमोनफोराव माने बे शो अफ कालचारा एसे बिराद बांबाय आरोखि माने गोदान फन लानांगौ गोदान गारि लानांगौ गोदान बाइक लानांगौ बेखौ देखायनांगौ बाट बे आं सानो ए शर्ट टार्म आरोखि बेखौ नों माने खालि बोसोरसेल' देखायनो हागोन बेखौ माने फल' खालामनाङा आरोखि आरो बहुत मानसिफ्रा सानो कि आं ड्राग्स लानानै कुल जागोन आं माने सिगारेट सोबनानै जौ लोंनानै मानसिफोरनि सांग्रायाव माने माने आंखौ माने एकदम दादागिरि देखायगोन बाट बे दादागिरिया सानसे साननैनि थाखायल' आरोखि आरो आं सानो कि नों नोंनि लं टार्म गल जे नोंनि थांखि नोंनि जे माने लाइफआव नों मा जानो लुगैदों बेखौ वर्क खालामनांगौ आरोखि चाहे नों एसे टाइमानो नांथों बे नों जुदि बे गलाव वर्क खालामोबा नों नोंनि लाइफखौबो मोनसे मिनिंफुल खालामनो हागोन एट द सेम टाइम नों नोंनि कमिउनिटि नोंनि बिमा बिफा बिनि थाखायबो मोनसे एसे साबसिन जोंनि कमिउनिटिखौ खालामनो हागोन आरोखि आं बे सानो आरोखि सार